खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। BKWAC नि स्पेशल एन्ट्रेन्स एग्जाम होग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय 7 जुन खालाराव SB बड' हायार सेकेन्डारि स्कुल आरो बाथौपुरि बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव खुंफुंजानाय स्पेशल एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टखौ होसिगोन। जायफोर फरायसाफोरा आसाम डाउनटाउन इउनिभारसिटियाव फ्रि एडमिशन लानानै फरायनो थाखाय BKWAC नि स्पेशल एन्ट्रेन्स एग्जाम 2025 खौ होदोंमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिथांमोननि रिजाल्टखौ फैगौ 16 जुन खालाराव फोसावगोन। दिनै 13 जुन खालाराव प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे नटिस फोसावदों रिजाल्टनि। बेवहाय रोखायै फोरमायदों दि एन्ट्रेन्स एग्जामनि रिजाल्टखौ फैगौ 16 जुन खालाराव बेलासिनि 11 रिंगायाव फोसावगोन। बे रिजाल्टखौ नोंथांमोना अनलाइनाव नायनोब्ला BKWAC नि अफिसियेल वेबसाइट www.bkwc.in आव नायनो हागोन। लोगोसे नोंथांमोना BKWAC नि मावखुलियाव थांनानैबो अफिस साइन बर्डआव नायनो हागोन। बे बाथ्राया आं बुंनाय नङा, नटिसआव रोखायै फोरमायखादों काउन्सिलआ। BKWAC नि अफिस बुङोब्ला धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापुरि सानजारि नोगोराव गंसे दङ आरो गुवाहाटीनि बेलतलायाव गंसे दङ। खाथिनिफोरा अफिसाव थांनानैबो नायहैनो हागोन आरो अनलाइनाव नायनोब्ला www.bkwc.in बे वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन। जायफोरा आनजादखौ होदोंमोन फैगौ 16 जुन खालारखौ नेनानै थादो।